Kalamati थाङो लोगोफोर Kalamatiयाव बिराद गोबाव जाबायमोन मथा-मथि थाङिया 10 बोसोरसो जाबायमोन 10 बोसोरनि उनाव दोननायसो फार्स्ट टाइम लामानि अबस्थाया नायदो लोगोफोर बिराद गाज्रि हाद्रि गुफुंल' थांगासिनो दङ जोङो उनावहाय जोंनि उनावहाय नायदो बिसिबां हाद्रि खुगोन दा बेवहाय बारा हाद्रि गैया दंफां बारि मोनबाय बारा गोजान गैलिया Bro, what are you talking about, man? कैसे-कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम जायगा नायजालायि एकदमबारे हाद्रिजों गोजौ गाहाय अबस्थायानो हालोदानो मानसिनि मा जायो नायदो लोगोफोर हाद्रिया बेसेबां बेयावखि मानसिनि ड्रेसफ्रा मोजां जायो ओरैबायदि हाद्रिखा नुलायलायि साफा हाद्रि गोजा दा नायलांदो मोननायसै आरो जों बारा गोजान गैलिया दंफां बिलाइ गोरानजों दंफां बारि सिङाव जों ओरैबायदि दरसि दरला लामायाव थांगासिनो दं मोनबायानो अब्लाबो जुथायैनो गासोमबाय आङो बारलाङोसै ओरैनो जुथा गासोमोन ओरैबायदि गुसु दैया नायदो जुथा सिङावब्लाबो ओरैबायदि सुहैखाबाय बा ओरैबायदि गुसुखा मिजौलायखायो दुगैना लानांगौला 1 मिनिटबो बारसोमनो हानाय नङा ओरैबायदि गुसु बिदैया गरम बोथोराव बिराद मोजां आरो दुगैनो आमायाबो बै नै जुथायैनो बारनो थोनबाय आं खुनो नायदोंमोन बादबो होनायसै ओरैनो आंजों बुंजानानै ओरैनो गासोमायसै दैयिन लागावबोबा ओरैनो दैजोंहाय साफा सिजोबबाय नै जुथाया दान रानगोन इयो ओरैबायदि बारखायो ओरैबायदि गुसुखा बाराबो सान्दुंजों जाबजों दान रानखागोन थान्दा आरामल' मोनलायो आलदा गाखोबाथाय नायलांदो एबार गोजौ गाखोनोसै जोङो आराम गोजौआवहाय गाखोना फैबाय लोगोफोर ओरैबायदि गोजौखा गोजौआबो नुवाखै ओरैबायदि दंफांसो नारथाबफैनांनायसै ओरै गोजौ गाखोदोंमोन जोङो आमायजों आंजों गोजाननिफ्राय बिराद समायना नुयो आरो बेरायहैगौ थांगौनो खाथियावब्ला एकदमबारे हाद्रि दुफुर मेमब्रांल' जाना फैयो आरो ओरैहाय ससे थांबावनोसै जों बेरायहैनोसै बाय बाय लोगोफोर एसेनोसै जोबथ'बाय एसे उनाव लाबोफिनगोन